जाहारनि गोथौ हाग्रा गुदुआव दिनै बिटिआरनि इएम मान होनो गोनां धर्मनारायण दासआ दिनै दावबायफैदों। बे थावनियानो जादों क'क्राझार जिल्लानि सिङाव भारत भुटान सिमना ओनसोलनि आलायखुंग्रि दैसा। मिथिगौ जोङो जारिमिनाव जों गोदो उन्दै उन्दै समाव फरायनो मोन्दों। जावलिया देवान सिखना जोहोलावा ब्रिटिशफोरजों दावहा नांनाय समाव जे आलायखुंग्रि दैसायाव फैनानै आलायखुंग्रि दैसायाव दै लोंफुबाय थानाय समावनो ब्रिटिशजों दानस'जादोंमोन होननानै बे समावनो बे भिडिअ जार्नालिस्ट आं बिथांखौ दिन्थिनो खावलायदों। बे थावनियावनो दिनै दंफैयो जों भिडिअ जार्नालिस्ट नोंथांमोननो दिन्थिदों। बे नुथायानो जाबाय अन्थाइ थाइथाम सिखना जाहारनि गोथौ नौनोगोर। बे नौनोगोराव गोबां हिन्दु धोरोमारिफ्रा बाहाय फुजा फानि होफैयो जे इसोरखौ बिसास खालामनो। दिनै बे समावनो बेवहाय सिखना जोहोलावनि मोनसे स्टुडिअ लुफुंनो थांगासिनो दङ। बाहाय भिडिअ जार्नालिस्ट बिथांखौ खावलायदों जे मोनसे समाव ब्रिटिशजों दावहा नांनायाव खास्रि बिस्रि ब्रिटिशजों दावहा नांनाय समाव बुथारजानाय सिखना जोहोलावनि राजानि मुङाव मोनसे स्टेचु लुनो थांगासिनो बे समावहायनो बे थावनिखौनो दिनै बिटिआरनि इएम टुरिजम बिफाननि इएम धर्मनारायण दास बिथाङा दावबायनानै सुलाद लाफैदों। बिराद मोजां मोनदों आरोखि नोंसिनि बे दखान धन्यबाद प्रथम होग्रोगोन नोंसोरखौ आरोखि जोंहा दिनै आरोखि जोहोलाव सिखनाखौ गोमानाय जोंनि जारिमिन बेजों जों लाबोफिननो हायो नामा? मानोना जों स्टेट मोनाखै जानो हागौ, हादोर मोनाखै जानो हागौ, खिन्थु जोङो बिटिआर बे प्रथम मोनसे जोङो बानायजेनबाय जे जोङो आरोखि दिनै नङा गाबोन जों हयथ' हादोर मोनगोन। खिन्थु जोंनि जाथिनि गोमाजानाय हिस्ट्रिखौ जों आरोखि जारिमिनखौ जों बोखांनो दिनैहाय गोसो जादों आरोखि। आरो सिखना जाहारावहाय बे जिहेतु बेनि केपिटेलमोन मोनसे समावहाय जों बेखौनो दिनैहाय आरोखि बिनि मुङै बिनि सेहेराखौ आरोखि बियो हयथ' जों काल्पनिक जानो हागौ, खिन्थु होमब्लाबो जोंखौ गायसननो लुबैदों दिनैहाय आरो गायसनगोन। साननैसोनि फैयो रायजोफ्रा नुगोन आरो उपलब्धि खालामगोन औ बर'फ्रा माबा मोनसे स्टेप मोनसे आवगायबाय होननानै। धन्यबाद। बाहाय फुजा फाथाल होफैयो। दिनैनि खोथा नङा बेयो एखेबारे जुग जुगनिफ्राय खालायोमोन होनना जों मिथिगौ आरोखि। दासिमबो प्रत्येक बोसोराव दैलि फैयो बेवहाय अजस्र बिभिन्न साइडनिफ्राय फैयो। दिनै आं नुदों बेवहाय सराइबिलनिफ्राय फैदों, दिनैहाय दतमानिफ्राय फैदों, दिनैहाय आरोखि जोंना क'क्राझारनिफ्राय फैदों आरोखि। जोंहा हनै माबानिफ्राय फैदों, खोलाहानिफ्राय फैदों, मा होनांगौ आरोखि बिभिन्न जायगानिफ्राय दैलि फुजा खालामफैयो आरोखि। दैलि आलायखुंग्रि दैसा भुटान राजाजों दावहा नाङाखै। बे भुटान राजासो बेनो होदों। ब्रिटिशजों दावहा नांदों। ब्रिटिशजों दावहा नांनानैसो बे जिउ गोमादों ओमफ्राय आरोखि। खिन्थु भुटान राजासो होनाय बे पार्टआ आरोखि बेनि थाखाय आरोखि। थेंक इउ।